गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय BTC फरेस्टार 1 आरो फरेस्टार गार्डनि साख्रिनि आपडेट लानानै फैदों। बे साख्रिनि थाखाय बेनि रिटेन एग्जामा माब्ला जागोन आरो बेनि सिलेक्शन प्रसेसा माबायदि जागोन बेनि गासै डिटेल्सफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होगोन। दा जोंहा बयबो मिथिखागौ BTC फरेस्टार साख्रिनि थाखाय फिजिकल टेस्टआ थांनाय जुलाइ दानावनो जाखांबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बेनि गासै डिटेल्सफोरखौनो फोरमायनानै होगोन। बेनिखायनो भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। दा नोंथांमोना बयबो मिथिखागौ BTC फरेस्टार साख्रिनि थाखाय फिजिकल टेस्टआ थांनाय जुलाइ दानावनो जानानै थांखांबाय। बेनि गासै टटेल पस्टआनो जादोंमोन 157 पस्ट। दा बेवहाय गोबां बिजाथिफोरानो बे साख्रिखौ मोननो थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, नाथाय फिजिकल टेस्टआव 50%सो केन्डिडेटआनो गाबाय। दा नोंथांमोना गासैबो मिथिखाबाय जानांगौ बे फरेस्टार साख्रिनि थाखाय फिजिकल टेस्टआ एबा फिजिकल टेस्टनि रिजाल्टखौ होखांबाय। बेवहाय गासै फरेस्टार 1 आव 8110 केन्डिडेटफोरा पास जानो हाबाय आरो फरेस्ट गार्डआव गासै 17481 जन केन्डिडेटफोरा फरेस्ट गार्डनि थाखाय फिजिकल टेस्टआवहाय पास जानो हाबाय। दा जोंहा फिजिकल टेस्टआव पास जानो हाबाय नालाय बैसोर गासै केन्डिडेटफोरानो रिटेन टेस्टखौ होनो हासिगोन। दा रिटेन टेस्टआ माबायदि जागोन होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनि। रिटेन टेस्टआ गासै 100 मार्कनि जागोन आरो बेवहाय आं नोंथांमोननि सिगाङावनो फोरमायनानै होनिदि CSBनि मासिगिरि बिथाङा सिगां फिजिकल टेस्ट लानाय समावनो खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनानै होखादों दि मोनसे जबनि थाखाय 3 केन्डिडेटखौ भाइभा टेस्टआव लेंहरनाय जागोन। अदेबानि मोनसे जबाव 3 केन्डिडेटखौहाय भाइभा टेस्टआव लेंहरनानै सासे बेस्ट केन्डिडेटखौहाय बे जबनि थाखाय सेलेक्ट खालामनाय जागोन। आरो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनि भाइभा टेस्टआव गासै 20 मार्क थागोन। बेवहाय जायनो बेस्ट केन्डिडेट जागोन बै बिजाथियासो फरेस्टार 1 एबा फरेस्टार गार्ड साख्रिनि थाखाय सेलेक्ट जागोन। दा नोंथांमोना बिदिब्ला रोखा जाबाय जानांगौ, मोनसे पस्टआव 3 केन्डिडेटखौ लेंहरो अब्ला जायफोर फिजिकल टेस्टआव पास जानो हाबाय बैसोर बिजाथिफोरा रिटेन टेस्ट एग्जामाव बांसिन मार्क मोननो हागोन। बैसोर बिजाथिफोरखौल' सेलेक्ट खालामनाय जागोन एबा फरेस्टार 1 आव गासै 47 था पस्टआवहाय मोनसे पस्टआव 3 खरै लेंहरोबा फरेस्टार 1 नि थाखाय 141 केन्डिडेटफोराल' रिटेन एग्जामाव सेलेक्ट जानो हागोन। बाद बाखि केन्डिडेटफ्रा थाजोबनो गोनां जागोन। बेजों लोगोसेनो फरेस्ट गार्डआव 110 पस्ट दङ। मोनसे पस्टआव 3 खरै भाइभा टेस्टआवहाय लेंहरोबा 330 केन्डिडेटफोराल' भाइभा टेस्टखौ होनो हागोन। बेनि गेजेरावनो जाय बेस्ट केन्डिडेट बै केन्डिडेटआसो बे साख्रिखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना रिटेन टेस्टनि थाखाय मोजाङै प्रिपेयार खालामखाबानो जाबाय। रिटेन टेस्टआ माब्ला जागोन बेनि डेटखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय एसे उनावहाय फोसावनानै होगोन। बेनि सिगाङाव नोंथांमोननो फोरमायनानै होनि जोंहा बे BTC फरेस्टार 1 आरो फरेस्टार गार्डनि साख्रिनि थाखाय सिलेबासआ मा फैगोन एबा नोंथांमोना मा सिलेबासखौ नायनांगोन होननानै बुङोब्ला फरेस्टार 1 नि थाखाय जेनेरेल इंलिश, जेनेरेल नलेज, आसामनि, इन्डियानि, इन्टारनेशनेल आरो BTC एरियानि नोंथांमोना बे जेनेरेल नलेजखौ गोसोआव लानांगोन एबा मिथिनानै लानांगोन। 3 नाम्बाराव दङ रिजनिं आरो एप्टिटिउड, 4 नाम्बाराव दङ मेथ्स। बे मेथ्सआ मा लेभेलनिया फैगोन होननानै बुङोब्ला बेवहाय लिरनाय मथे हायार सेकेन्डारि लेभेलनि मेथ्सआ बेवहाय फैगोन। नोंथांमोना फरेस्टार 1 नि थाखाय हायार सेकेन्डारि लेभेलनि मेथ्सखौ नायोब्लानो जागोन। आरो फरेस्ट गार्डनि थाखायबो बे गासिबो एखे गोजा, मात्र मेथ्सआ फरेस्ट गार्डनि थाखाय क्लास 10 लेभेलनि मेथ्सआ फैगोन। बेनिखायनो नोंथांमोना फरेस्टार गार्डनि थाखाय क्लास 10 लेभेलनि मेथ्सखौ नायोब्लानो जागोन आरो फरेस्टार 1 नि थाखाय हायार सेकेन्डारि लेभेलनि मेथ्सखौ नायोब्लानो जागोन। दा नोंथांमोना बेनि थाखायनो मोजाङै प्रिपारेसन खालामखाबानो जाबाय। जोंहा जबनि भेकेन्सिया गोबां खम, बेनिखायनो जाय बेस्ट केन्डिडेट एबा जाय मोजाङै प्रिपेयार खालामनानैहाय बे टेस्टआव पास जागोन बै केन्डिडेटआसो बे जबखौ मोननो हागोन। सिगाङावनो आं नोंथांमोननो खोन्थाखांखाबाय भाइभा टेस्टआव 20 मार्क थागोन। जाय बेस्ट केन्डिडेट जागोन बै बिजाथियासो बे जबखौ मोननो हागोन। दा BTC फरेस्टार 1 आरो फरेस्टार गार्डनि एग्जामा माब्ला जागोन होननानै बुङोब्ला CSB निफ्राय बेखौ रोखा खालामनानै होआखैदि डेटआ माब्ला जागोन। दायो फिजिकल टेस्टनि रिजाल्टखौ होबाय नालाय रिटेन टेस्टनि थाखाय नोंथांमोना मोजाङै प्रिपेयार खालामनानै लाब्लानो जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला रिटेन टेस्टआ आगस्टनि लास्ट उइक नङाबा सेप्तेम्बरनि लास्ट उइकआवहाय जानायनि चान्स दङ। बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै प्रिपारेसन खालामखाबानो जाबाय। जायफोर बिजाथिफोरा फिजिकल टेस्टआव पास जाबाय बैसोर बिजाथिफोरा बै जबखौ लानो नाजादो। जोंहा भेकेन्सिया गोबां खम नालाय जाय बेस्ट खालामनो हागोन बै केन्डिडेटआसो बे जबखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना रिटेन टेस्टनि थाखाय प्रिपारेसनखौ जोबोद मोजाङैनो खालामफादो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।